नोंथांमोना बर्डआव मोननैसो सेन्टेन्स लिरदों बे सेन्टेन्सनिफ्राय नोंथांमोना मा बुजिगोन आं मिथिया नाथाय बेवहाय जेसेबां जि आं लिरा मानो बिनि मादाव नैबे मोनसे जि फर्मुला बे फर्मुलायासो जेरावबो खाथिगोन आरो देयर इज नो सर्टकाट फर्मुला फर इउनिटि खौसेनि थाखाय जेबो माने सर्टकाट फर्मुला गैया दा बेवहाय जों नुबाय थादों मा खौसे जानायनि फर्मुला माने खौसे जानो थाखाय जोङो मा ट्रिक्स बाहायनांगोन टेक्टिक्स बाहायनांगोन नङा होमबा बे मोनसे बाथ्रायानो जोंनियाव मिडियायाव बा ससियेल मिडिया बा निउस मिडिया बा जायखिजाया प्रिन्ट मिडियायाव बे बाथ्राफोरा नुजाबाय थादों बेनिखायनो आं नोंथांमोननो मोननैसो बाथ्रा बेवहाय लिरदों नाथाय बै जेसेबांखिनि बाथ्रा लिरदों बै बाथ्राफोरा गासैबो माने इमान माने इउज माने भेलु गोनां होननानै आं सानाखै मानोना बिखौ माने लिरनायनि जाहोना जाहैबाय मा जे नोंथांमोना बिनिफ्राय माबा मोनसे गोदानै माबा मोनसे गावनि आइडिया क्रिएट खालामनो हायो जे मा जानो हागौ माबोरै जोङो खौसेथिखौ लाबोनानै फैनो हागोन जिहेतु दासिम जोंनि गेजेराव मोनसे सोलिबाय थादों मा मुलुगनि गासैबो बर' मानसिफ्रा मा जानांगौ खौसे जानांगौ बेयो बड'फानि सिमांमोन नङा होमबा माने बुहुमनि गासैबो बर' मानसिफ्रा मा जानांगौ खौसे जानांगौ बे जाबाय बिथांनि सिमांमोन नाथाय बै सिमांखौ दिनै जोङो मोगथां खालामनायाव एसेबां जाफुंनो हायाखै दा मानो जाफुंनो हायाखै बोरै मा खालामबा जाफुंनो हागोन बेखौनो आं नोंथांमोनजों सावरायगोन जों दासिम मा नुबाय थादों खौसे जानायनि थाखाय जों दिनैसिम मा नुबाय थादों थांनाय 34 बोसोराव माखासे बिग्रायनाय नुबाय आरो बै बिग्रायनाया मा फोरमायदों बै बिग्रायनायाबो खौसे जाना बिग्रायनांगौमोन नाथाय बबेबा नङा बबेबा मोनसे बिन्दोआव मा जादों जों अरायबो गावस्रानानै थादों माने एक्जाक्ट 100% खौसेथिनि महरखौ दिनैसिम जोंनि हारिया लाफेराखै नाथाय दासिमबो जोङो मोनसे बिथिंखौ नुबाय थादों दुलाराय बर' फरायसा आफादा दासिम जोंनि हारिखौ खौसे जानो थाखाय नाजानायखौ जों नुनो मोनदों बिनि अनगायै बाखि जेसेबां जोङो माहारियारि आफादखौनो बुं बा जायखिजाया राजनिति बेकग्राउन्डखौनो बुं बिसोरखौ नुवाखै माने खौसे जानायनि नाजानायखौ जों नुवाखै नाथाय दुलाराय बर' फरायसाफोरा दिनैसिम बेखौ नाजागासिनो थादों साक्सेस जायाखै जाफुंसाराखै दा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ खौसेथि जानायनि मोनसे मा जानो हागौ हाथियार जानो हागौ माने हाथियार माने बर' हारिखौ खौसेथि खालामनायनि मेन अस्त्रआ जाबाय दाबो जोंना बिथांमोनानो स' बिथांमोनाबो साक्सेस जायाखै दासिम बाथ्राया जाहैबाय मा खौसे जानायनि फर्मुलाया जाहैबाय मा बेबायदि सोरबा नाजानांगोन आरो पाब्लिकनि जि माइन्डआ खौसे जानांगोन मेनलि पलिटिकेल पार्टिफोरा आसलते मा जाया खौसे जानो हाखाया बेनिखायनो जों पाब्लिकनि माइन्डआसो फार्स्ट खौसे जानांगोन जोंनि गासैबो जेंना जेंसिफोरखौ गासैबो माने बियो बिखौ बुंलांनायखौ बा बियो बिनि डिमेरिट्सखौ बा सोरनिबा दैदेनगिरिनि डिमेरिट्सखौ दिहुनबाय थायालासिनो जुदि जोङो जोंनि माइन्डखौ जों जुदि कनभार्ट खालामनो हायोबा थारैनो जों मा जागोन खौसे जानो हागोन नाथाय बे एसेबां इजि खामानि नङा आं बेनिखायनो बुंदों न' सर्टकाट फर्मुला माने बेयो एसेबां इजि खामानि नङा मानसिनि माइन्डखौ सोलायनाया बहुत गोलाव प्रसेस लं प्रसेस बा हरखाब माबा मोनसे स्कप फैगोन अब्लासो जों खौसे जागोन आरो बिसोरनि बादैबो जेसेबां माहारियारि आफाद दङ बिसोर पाब्लिकनि माइन्डखौ खौसे खालामनो थाखाय ट्राय खालामनांगोन बबेबा नङा बबेबा मोनसे बिन्दोआवबाबो बबेबा मोनसे प्लेटफर्मावबाबो माने खौसेथि खालामनो जों नाजानांगोन सब सेकेन्डारिफोर गासैबो सेकेन्डारि आरो पाब्लिकफोराबो जायखिजाया थासारियावनो मोनसेल' रिजनेल पार्टि पलिटिक्सखौ बिसास खालामनांगोन जेसेबां जि जाया मानो मेरिट्स डिमेरिट्स थागोन सबावबो दैदेनगिरिफ्राबो गाज्रिबो थागोन मोजांबो थागोन नाथाय जि थाया मानो जों मा खालामनांगोन जोंनि पाब्लिकफोराबो अरायबो मोनसे पार्टि रिजनेल पलिटिक्स जुदि नेसनेल पार्टिखौ जों जुदि जोंनि रिजनेल ओनसोलाव जों जुदि गोसो गैयाबा जों मा खालामनांगोन बबेबा रिजनेल पार्टिखौ गोसो होनांगोन नाथाय बेहाय जों मोननै मोनथाम माब्लाबा जानो हाया मेरिट्स डिमेरिट्सआ सबनो थागोन नाथाय जों मोनसेल' रिजनेल पार्टिखौ मा खालामनांगोन सापर्ट खालामनो हानांगोन मोनसेल' बबेखौ खालामगोन बेनोथ' सबसे गिदिर जेंना बबे मोनसे पार्टिखौ जोङो सापर्ट होनांगोन बे सबसे गिदिर जेंना जोंनि थाखाय बर्तमानाव रियेलिटिखौ जोङो माने नुनानैबो माने जानखाराव थानायखौ जों नुनो मोन्दों बे जाबाय पाब्लिकनि सायाव बांसिन पाब्लिकनि सायाव गोसो होदों बाथ्राखौ पार्टिफोराबो मा खालामनांगोन पाब्लिकफोरजों जि इन्टारेक्सन माने सोमोन्दो लाखिनाय पाब्लिक रिलेसनखौ मा जोबोर मोजां खालामनांगोन जाय पार्टिया सबसे बांसिन पाब्लिक रिलेसनखौ बा पाब्लिकनि गांनाय उखैनायखौ मोजाङै मावफुंनायाव गोसो होगोन बा माबा मोनसे ना मोनसे खामानिखौ बुंनाय बायदि मावनानै दिन्थिनो हागोन बैजोंसो पाब्लिकफोरा थागोन
नाथाय जों नुनो मोनदों रिजनेल पार्टिफोराबो बेबायदि पाब्लिक इन्टारेक्शन बा पाब्लिक इन्टारेस्टखौ जोबोर खम गोसो होयो पाब्लिक रिलेसना जोबोर गाज्रि जोंनि पलिटिकेल पार्टिफोरनि बेबो मोनसे बेबो जुदि जोबोर मोजां जायोबा मा जानो हागोन जोंनि मानसिफ्रा बबेबा मोनसे पार्टिखौल' सापर्ट खालामनो हागोन मोनसेल' पार्टिखौ सासेल' दैदेनगिरिखौ सापर्ट खालामनायनि ओंथिया जाबाय मा खौसे जानाय 100% जाखाया बिनि बादैबो नाय आरोबाव बे जाबाय मा जों दा नुबाय थानाय थोंजों टेक्टिक्स नाथाय बे जाबाय मा बेखौ होनना बुङो खेंख्रा लामा होनना बुङो बे खेंख्रा लामाया बांसिन सोलिनो नागिरो नाथाय बर्तमानाव जोंनियाव जिहेतु मोनथाम जाहैबायना मोनथाम बेनिखायनो मोनसेल' जानो थाखाय बेयो सबसे गिदिर हाथियार जागोन दा साम दाम दण्ड भेद संस्कृत बेखौ नोंथांमोना बयबो मिथिगौ बे साम दाम दण्ड भेदआव बेनि थ्रयै जागोन नैबे पार्टिफ्रा गुबुन गुबुन पार्टिनि नेताखौ गावसोरनिथिं बोनानै लाबोनो हानांगोन जाय पार्टिया सबसे फिट बै पार्टिया गुबुन पार्टिनि नेताफोरखौ गावनिथिं बोनानै लाबोनो हायो आरो बे खामानिया जाबाय सबसे नुनायाव गाज्रिबाबो बेनो सबसे खौसे जानायनि बेस्ट फर्मुला गासैबो मानसिफोरखौ जुदि मोनसेयावनो जुदि सापर्ट खालामनो हानाय जुदि खालामनोबा सबसे गेदेर हाथियार जाबाय साम दाम दण्ड भेद आरो बेखौ बाहायनानै गुबुन पार्टिनि नेताफोरखौ बोनानै लाबोनांगोन खोनानायाव बेखौ गाज्रि खोनायो नाथाय बेनो बर्तमानाव सबसे जोंनि थाखाय इम्पर्टेन्ट बर' हारिनि दा आंनि नोजोराव आरोना ओमफ्राय बे बुस्थुखौबो जोङो मानसिफोरखौ मा रियलाइज खालामनो हानांगोन फिउचाराव मा जेंना जानो हागौ पाब्लिकआ मा जेंनाजों मोगा मोगि जानो हागौ फिउचाराव आरो बबे पार्टिखौ सापर्ट होयोबा बे जेंनाया बांसिन जानो हागौ बेखौ मा मेलेमाव सोनो हानांगोन अब्लाना जों माबा मोनसे साक्सेसफुलखौ नुयो आरो नुनायाव गाज्रिबाबो बेनो सबसे बेस्ट जागोन बाखि बेफोराव जेसेबां सेकेन्डारि बाथ्रा बुंदों बै बाथ्राफोरा बांद्राय माने रज'नाय नङा बायदि नुयो दुलाराय बर' फरायसा आफादा माने अरायबो बेलेन्सआव लाखिनानै बाथ्रा बुंबाय थानायखौ जों नुनो मोनदों आरो अरायबो बेलेन्सआव लाखिनानै बिथांमोना बाथ्रा बुंदों ओरैबायदि बेलेन्सआव बाथ्रा बुंदों आरो बिराद इम्पर्टेन्ट बाथ्रा बुंदों बिथांमोना आरोबाव मोनसे बुस्थुखौ जोङो नुयो जे खौसे जानायनि बेलायाव बिबो माने जोंनियाव माथो करापसन थायोना बै करापसना खम जायोबा जे बहुत करापसन खालाम नङा होमबा नेताफोरा बै करापसनखौ जुदि माने जोबोर खम जानाय बायदि नुयोबासो मा जागोन मानसिफोरा खौसे जानो सोलोंगोन जे सोर बांसिन करापसन खालामदों सोर खमसिन करापसन खालामदों बेखौ पाब्लिकआ मेगनजों नुनांगोन माने करापसन लेभेला सोरनिया बांसिन बै बुस्थुखौ पाब्लिकनियाव माने रियलाइज खालामनो हानांगोन आरो अब्लासो जों मा खालामनो हागोन गोसोखौ बोनो हागोन बे पार्टिफोरा बेवहाय साक्सेस जानांगोन बेनिखायनो करापसन जानाय नेताफोरखौ जुदि एमएलए एमपि इएमजिएम जुदि खालामोबा अब्लानिया माब्लाबो खौसेथि जाया मेरिट्स डिमेरिट्स थायो बेनि थाखायनो मा जोङो खौसेबो जानो हाया आरो जों मानो खौसे जानो हाया बेखौबो आं ओरैनो लिरदों आरोना ओरैनो फंनैसो आंनि स्टाइलाव लिरदों नाय माखासेया फोथायो नाय दे खायसे मानसिनि फोथायनाया मा जाय राजखान्थियाव थाङो माने रां जानाय एबा पलिटिक्स माने करापसन पलिटिक्स माने करापसन पलिटिक्सआव थाङो करापसन खालामनो थाखायसो थाङो समाजनि खामानि मावनो थाङा बे जाबाय जोंनि साधारन मानसिफोरनि गोदो गोदायनिफ्राय फोथायनाय थाबनो मोजां लिडारखौबो गाज्रि मोननाय जायो बियो मानि थाखाय जायो गोबां जाहोननि थाखाय जानो हागौ हयथ' बियो बुंनाय बायदि खामानिखौ मावफुंजोबनो हायाखै दा इन्टारनेलि मा जेंना दं बेखौथ' फोरमायनो हाया बेखौ फोरमायनायाथ' पाब्लिकआ फोथाया गोबां जेंना थानो हागौ जायनि थाखाय बियो गाज्रि मोजांबाबो मावजोबनो हायाबो जानो हागौ आरो मा जायो खायसेयाथ' बेबायदि गादि मोननायनि उनाव मा जायो माने बावलाङो आरो पाब्लिकखौ स' बेबायदि थाबनो मोजां लिडारखौबो गाज्रि मोननाया बेयावबो जानो हागौ आरो करापसन दहाय दासोल' बुंदोंमोन नोंथांनो करापसन बै करापसननि थाखायबो मा जानो हायो माने खौसेथि जानो हाया आरो मा जायनाय जोंनि पाब्लिकफोरनोबो मोनसे डिमेरिट्स दङ दाबो दङ बियो जाय माने इलेक्सननि समाव बा जाय पाब्लिकनो गोबां माबा माबि रानथिङोना बै रानथिंग्राखौसो बिराद मोजां मोना बेनोसो भट होगोन आरो रां मोनबानो माइन्डसेटआ सोलायलाङो बे माइन्डसेटखौ जों गारनांगोन ओंखायनो रानथिंग्राखौसो मोजां मोनो आरोना रियेलिटिखौ मिथिनो गोसो गैया मानसिफोरा मा रियेलिटिखौ मिथिनो गोसो गैया रियेलिटियाव मा जादों बेखौ मिथिया सोरबा बुंबानो बेखौनो नंगौ होनना लाबाय फिउचारखौ माब्लाबो मानसिफोरा ओरैनो बुङोबाबो माने फिउचाराव मा जेंना जानो हागौ फिउचाराव मा जेंना जानो हागौ बेखौ बारा नाहरा मानसिफ्रा बे नाहरनि थाखायनो जोङो अरायबो माने गाज्रिखौ नुयो नेगेटिभिटिखौ बांद्राय नुयो आरो बेलागाम पलिटिकेल एटाक
माने खुगानि जेबो लब्ध गैयै माने जेरै मेरैनो बुंनाय माने स्पिचफोरखौबो माने जोबोर बेलेग रोखोमै माने सहायलायनानै बाथ्रा बुंनाया गैया आरो सहायलायनानै बाथ्रा बुंनाय गैया जायनि थाखायनो बियो बिखौ दाय फोनांबाय थायो बेनि थाखाय खौसे जानाय बेफोरखौ मा खालामनांगोन गारनांगोन स' गासै जेसेबां बाथ्रा बुंदों बेवहाय आङो नैबेखिनिखौ बेखौ आसलते मा एन्टि इनकाम्बेन्सि ना मा होनना बुङो बिर'धि लेहेर जाय रुलिं पार्टियाव दङ बिसोरनि रुलिंआव माखासे जि फिसा फिसा डिमेरिट जालांबाय थायो समजों लोगोसे बै डिमेरिटफोरखौ नुनानै लासै लासै पाब्लिक सेन्टिमेन्टआ बिसोरनि एगेन्स्टआव थाङो जायखौ इंराजियाव एन्टि इनकाम्बेन्सि ना मा होनो स' बै एन्टि इनकाम्बेन्सिया जाय पार्टिया खमथार जाय पार्टिया माने सरकाराव दङ बिसोरो बेखौ जायना करप्सना खम जायफोरा बेबायदि पाब्लिक रिलेसना जोबोर मोजां बिसोरना एन्टि इनकाम्बेन्सि जि लेहेर जि दोहौ बेयो जोबोर खम जागोन नङा होमबा बेनिखायनो बे एन्टि इनकाम्बेन्सि जि सेन्टिमेन्ट बे सेन्टिमेन्टखौ खमायनो थाखाय खामानि मावा पलिटिकेल लिडारफोरा गोबां पार्टिखौ नुनो मोन्दों रिजनेल पार्टिफोरखौ जायनि जाहोनाव लास्टआव पाब्लिकफोरा जोबोर गाज्रि मोननाय जालाङो आरो बेबादि बाथ्राया स' जेरै एग्जाम्पल हिसाबै दिनै मोनसे पस्ट नुदों आं बै पस्टआव बिआर फेरेंगा बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों जे एपिबि पार्टिया अनजालि दैमारिजों दैदेनजानाय नङा बे सोरनिबा साया दं बेवहाय सोरनि साया बेखौ बुङाखै जानो हागौ बिपिएफखौ बुंदों जानो हागौ बिथाङा स' सोरनिबा साया दं बेवहाय बेबायदि बिथाङा बुंदों स' बेबादि जि दान्थे बिदान्थे बेनो खौसे जानायनिबो हेंथा स' बेबायदि आरो हाग्रामा महिलारा बायदिसिना बुंबाय थायो स' बेबायदि स' जियानो जाया माने आं नोंथांनो बुंनो नागिरनाया जाहैबाय खौसे जानायनि जि फर्मुला बेवहाय जेबो सर्टकाट गैया बे माखासे बाथ्राखौ ओरैनो आं साइड बुंदों माने एसे खाथिजों बुंदों आरो नाथाय सबसे बेस्टआथ' दा जाय पार्टिया बे टेक्टिक्सखौ बाहायनानै बेबायदि लिडारखौ बोनो हायोबा बबेबा पार्टियाव जुदि मेन लिडारानो थायाबा बै पार्टिया ओरैनो गोमालांगोन माने थांना थानानैबो बेबायदि जागोन स' बेबादिसो मा जानो हागोन पार्टिखौ खमायनो हागोन आरो पार्टिया खमायनाय माने पाब्लिकआबो मा जानाय मोनसेयावनो फैनाय मोनसेल' पार्टि थायोबा मोनसेयावनो बांसिन थागोन मोनथाम पार्टि थायोबा गावस्रानो थागोन स' सबसे गेदेर जोंनि दा जेंनाया जाहैबाय मा पार्टिखौ जों माबोरै खमायनो हागोन माने असम्भब टाइपनि खामानि नाथाय बे असम्भबखौ खालामनो हायो पलिटिकेल पार्टिफोरा गावसोरनो आरो जों पाब्लिक सेन्टिमेन्टखौ ओरैबायदि क्रिएट खालामनांगोन सम नांगोन खिन्थु बेवहाय ओरैबायदि क्रिएट खालामनांगोन जोङो जेराव फिउचाराव जोंहा मा जेंना जानो हायो बेखौ रियलाइज खालामनो हाथारनांगोन बे अब्लासो जों मा जानो हागोन मोगथाङाव बेखौ जाफुंहोनो हागोन होननानै आं सानो नोंथांमोननि बादिब्ला मा बे एन्टि इनकाम्बेन्सि स' थांनाय 17 बोसोराव बिपिएफ पार्टिनि हेंथायै जेसेबां एन्टि इनकाम्बेन्सि क्रिएट जादोंमोन बियो सोमजिदोंमोनबाबो एसेबां नङामोन नाथाय बर्तमान आं नुनो मोनदों दा थानाय जे रुलिं पार्टि बिनि सायाव जानो हागौ एन्टि इनकाम्बेन्सिनि जि पार्सेन्टेज बे एसे हाइ बादि नांदों खारन फ्रिडम अफ स्पिचआ बे दा थानाय सरकाराव बांसिन दं नालाय नाथाय हाग्रामानि समाव बे एसेबां गैयामोन मानसिफोरा गियोमोन बाथ्रा बुंनो जायनि जाहोनाव माने पाब्लिकफोरनि सेन्टिमेन्टआ नुजायामोन आरो बिथाङा थांनाय 17 बोसोराव मा सिस्टेमाव लांदों मिथिया नाथाय दा थानाय जि सरकार बे समावथ' मानसिफोरा गोसो बादि जेखोन मेखोनो बुङो आरो नङै बुङो मेक्सिमाम माने 90% बाथ्राखौनो नंखायखौनो मानसिफोरा फोथायजोबना लायो आरो माखासेखौ माने नंथारगौ साननानै लायो बुंनो थाङोबा नङा स' बिदिब्ला जों माबोरै खौसे जानो हागोन बे खौसे जानायनि फर्मुलाया मा नोंथांमोना बेनिफ्राय बेयो जाबाय मा साइडआव आङो होनाय खायसे हिन्ट्स बे गासैबो हिन्ट्स बेवहाय माने हिन्ट्सखौसो होदों सबसे रियेलिटिया जाबाय जेबो फर्मुला गैया बेनि जेबो एकदम कन्स्ट्राक्टिभ जेबो फर्मुला गैया माखासे नाराय जरायसो जागोन आरो नाथाय जायफोर नोंथांमोना दैदेनगिरि हारिनि दैदेनगिरि आरो लिडार पलिटिकेल लिडार नोंथांमोना खिन्थु थारैनो मिथिगौ जे मा फर्मुला बाहायबा पाब्लिक माने खौसे जानो हायो आंनिफ्राय मता जाहैबाय मा जि मोनथाम रिजनेल पार्टि जाना दंना बिपिएफ इउपिपिएल आरो एपिबि जों मा खालामनांगोन ओरैबायदि मोनसे क्रिएट खालामनो हानांगोन मोनथाम पार्टि रिजनेल पार्टि थानाया बर' हारिनि थाखाय खहा गोनां मोनसेल' पार्टि थायोबासो जोङो थांनानै थानो हागोन बेबायदि टाइपनि मोनसे सेन्टिमेन्ट जोंनि गेजेराव क्रिएट जानांगोन
बिनि उनाव सोर बबे मोनसे पार्टिखौ लाखिनांगोन बेखौ पाब्लिकआ डिसिसन लानांगोन। बेनि थाखाय जोंनि माहारियारि आफादफोरा मा गासै जोंनि ओनसोलाव गिदिंनानै बेखौ पाब्लिक सेन्टिमेन्टखौ क्रिएट खालामनांगोन। नाथाय बे खामानिया एसेबां इजि नङा, बेयो बहुत हार्ड खामानि। नाथाय बर्तमानाव बेबायदि मिशनजोंसो खामानि मावोबासो मा खालामनो हागोन, जों खौसेथि जानो हागोन। आं बेबायदि सानो। नोंथांमोननि फर्मुलाया मा बुंदों बेवहाय आं जेसेबांखिनि फर्मुला मोनदों बेयो जाबाय हिन्टसो, जेबो फर्मुला नङा। नोंथांनो गोसोनांगौ फर्मुलायाथ' बेनो आंनि नोजोराव बे मोनसे सर्टकाट फर्मुला जेबो गैया। बिदिब्ला नोंथांमोना